गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमग्रोनाय थाबाय आंनि इउटिउब चेनेलाव आं दिनैहाय सावरां हाजो मेलायाव फैनाय जादों। नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला बे सावरां मेलाखौ गाबोननिफ्राय फैनो हागोन, मानो होनब्ला बियो थांनाय बुधबारनिफ्रायनो सोलिबाय आरो नेक्स्ट मंगलबारसिम सोलिगोन बे सावरां मेलाया। आरो बिथिंजाय मन्दिरफ्राबो गोबां साफा खालामनानै फुजा दाख्लै बुधबारनिफ्रायनो स्टार्ट खालामनाय जाबाय। बेयाव गोबां रोखोमनि मन्दिरफोर दङ, बाथौ मन्दिर, ब्रह्म मन्दिर, बुद्धा मन्दिर, बायदिसिना मन्दिर दंलाबायो। बेयाव मा होनो बाङालिफोरनिबो बिहारिफोरनिबो बेफोरबायदि मन्दिर दङ। गासैबो मानसिफोरा बेयाव फैनानै फुजा खालामफैयो। जायफ्रानो मन्दिराव फुजा खालामग्रा बिसोरो बेयाव फैनानै फुजा खालामफैनो हागोन। बे जाहैबाय भुटान बर्डार सेराव, ओरैहाय डिमाकुसिनि सिदा साहाबो फैनो हायो सावरां होननाय जायगायाव, आरो बे जायगाखौनो सावरां मेला बुंनाय जायो। बोसोरफ्रोमबो बेयाव सोलियो बे मेलाया। थांनाय बुधबारनिफ्राय बे स्टार्ट जाबाय। नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला दायो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। आं दान्दिसे नोंथांमोननो देखायनोसै बेयाव माबायदि दखानफोर होदों आरो माबायदि मानसिफोर जादों दिनैनि दिनाव। आरो गोजौआव आं दिनैहाय मन्दिरखौ देखायनाय जाला नोंथांमोननो, मानो होनबा आं गोजौआव गाखोलांनाय जायासै दिनै, मानो होनबा एसे लेट फैनायखाय। नोंथांमोना जेब्ला फैयो गाखोलांनानै नायहैनो हागोन। नैबे लामाजोंनो दायो बाथौ सेबा आश्रम नके सुक्ला बागान। माब्लानिफ्राय जानाय आदा? बुधबार जानाया? दाखालि बुधबार। ओमफ्राय माब्लासिम? मंगलबारसो गेवलां। मंगलबार गेवलां। मंगलबार गेवलां। मंगलबाराव जोबसिन आरो ना? जोबगोन। बे हाजोआव खैथा मन्दिर दं गासै? इयाव 9टा मन्दिर दंमोन। 9टा? 9टा मन्दिर। दा कालि फुजा, कालि मन्दिर गोमाबाय। एसे आरो साहा दंबाय नेपालपारायाव। दा जोंनि एसे दोङो माबानियाव गणेश फुजा दोङो, नोंनि बाथौ धोरोम दोङो, एसे सथि हांमां दोङो, एसे बर' माहारि दोङो, आरो एसे हनुमान गासै 9टा दा? गथायजों 9टामोन। दे धन्यबाद। ओरै गाखोलांसै दायो। नैबे लामाजोंनो थाङो दायो। हाजो सायाव मन्दिर बानायनानै दोनदों। मानसिफ्रा गोबां मन्दिर दङ दायो। नैबे सासे मानसिनाव सोंना मिथिबाय जे बेयाव 9टा मन्दिर दङ। ब्रह्मफोरनि, बाथौफोरनि, बायदिसिना बुद्धनि, आरो गोबां रोखोमनि बाङालिफोरनि, बिहारफोरनि बेफोरबायदि कालि मन्दिर, माबा गणेश मन्दिर, बेबायदि मन्दिर दंलाजोबो बे हाजोआव। फारि फारि मोनफा मोनफा नायलांजोबनो हायो। आरो जाहैबाय बोसोरफ्रोमबो बेयाव मोनसे मेला जायो बे मन्दिराव सिबिफैनो थाखाय। मानसिफ्रा गोबां फैनानै बेयाव मन्दिराव बायदिसिना सिबिफैयो इसोरखौ। जायफ्रानो जेखौहाय फोथायो बे मन्दिर दंखायो बेयाव मोनफा मोनफा मन्दिर। हाजोआ गोजौथारलै, नै मेंलायबायसिम गाखोनानै। ओइ बहानि नोंसोरलाय? बहानि? हा? ओरै गाखोलांबाय थायो नै। बे लामाजों थांबाय थांबा मोनफा मोनफा मन्दिर मोनलांबाय थायो। नाथाय आं दायो थांला, मानो होनबा गोबां गिदिंनो गोनां जायो। दायो एसे मोनाबायबो, नेक्स्टआव फैबा गाखोनोसै। दायो बाथौ आश्रमनिफ्राय आं फैनानै नोंथांमोनखौ बे बाजारफोरखौ देखायनोसै। बिथिंनो जाहैबाय दखानफोर होदों दायो नै। नैबेफोरनो जाबाय दखान सावरां मेलानि। फंबाय बहानिब्रा नोंसोरलाय? जों टंलानि। टंला मा गामि? जोंना टंला नेपालि खुन्थि होनो। नेपालि खुन्थि। दाउदै फानदों, घुगुनि, बेबो नै मा होनो बेखौ चावमिन। नैबेयाव मा फाननाय जादों बेयावलाय? आस्थाम। गोबां आस्था फानखादोंलै। पितलनि गोजासोना तामानिसो बेखौलाय? तामानि दङ, पितलनि दङ। बहानि जाखो गेदेरा? लखिमपुर डिस्ट्रिक्ट। नोंसोरलाय मा फानदों? नोंसोरो मा सावमिन बायो?
माबोरै लादों ब्रा फंबाय प्लेटआव बेसेबां लादों प्लेटआव 30 थाखा दा 30 थाखा दाउदैफ्रालाय बेसेबां दैसेयावलाय दावदैजों 50 दाउदैजों 50 रुटि चाउमिन फाननाय दखानफोर दिनैहाय माने मानसिया खम माने बुधबारनिफ्राय जाजेननायखाय मानसिया गोबां खम आरो सानदेहालागै गोबां मानसि जागोन बेयाव बोसोरफ्रोमबो मानसि जाखायो देग्लायबो जागोन मानो होनब्ला दायो टाइम दंबावो नालाय बेनिखायनो दायो मानसि जाथ'वाखै आदा बहानिमोन कुसुबिलनि अमा हांदो आरोना बेसेबां लादों हालथिं गासेयावलाय 100 ओमफ्राय माब्ला जोबगोन बियो मंगलबाराव फैगोन मंगलबार खैदिनसो जाखो दालाय नङा माब्लानिफ्राय जाजेननायमोन 12निफ्राय जाजेननाय औ दे ตะกี้ไฟที่Ada. Ki sistem itu? One, two, three. बेफोरनो आरो देग्लाय सावरांनि मेलाया बेफोरनो बेयावनो दायो दखान होजोबबाय मानसिफ्रा बेयावनो मेला जाजोबगोन आरो दायो गोबां दखानफोर फैबावगोन बेयाव फैनो बाखि दंबावो मानो होनबा मंगलबारसिम जागोन बे प्रग्रामा दायो जाजेनबाय आरो नै दायो बिथिंजाय लुबाय थादों माखासे मानसिफ्रा नै बिथिंबो मन्दिर गाखोलांनो हायो बे लामाजोंबो आव सावरां मेला नै बेबायदि देग्लायनि महरा सावरां मेलाया बेफोर गासैबो दखान गोजा नैबे हाजोआवनो मन्दिरफोर दङ नैबेथिंबो मन्दिर थांग्रा लामा नैबे लामाया